हेलौ लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि जेएस बड' इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायगोन होननानै। नै आं दा दंफैयो डिमाकुसियाव जानाय मोनसे गिदिर साइथ' सभायावहाय। नै जों दा एगजिबिसनाव हाबनो टिकेटखौ लाखांबाय आरोना लोगोफोर। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय। नैया बे जाबाय बर'फोरनि गंसे समायना न'खर आरोना लोगोफोर। सिगाङोहाय थुरिनि न'मोन नालाय, ओंखायनो सिगाङो माबायदिमोन, माबायदि दायो लुयो, माबायदि न'नि सोरगिदिं मा दङ बेफोरखौहाय देखायदों आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो। दाथ' बर'फोरना मायाबा मायाबा गोमालांनो हमगासिनो नालाय, बेयावनो गासिखौबो नुजोबगोन आरोना लोगोफोर। सिगां माबायदि जायोमोन, सिगां माबायदि थायोमोन, न'फोरखौ नायदो आरोना लोगोफोर। जा समायना बानायदों नै।
लोगोफोर स्टोर माने आब' मिथियाबो बेयावहाय दखान होफैदों आरोना जा बेस्थ'खानै मानसिफ्राबो जि होंगो दोंगो नायदोंबो दख'नाबो नायदों मानसिखौबो नायनो फैदों ओमफ्राय आंहा नै सिर सिरसो भिडिअ लाखुमाबावो आरो lagu nama deh moजां ला भिडिअ लाहरदो देलाय थिबाय नायना होलाय आगै न'खराव सोनानै जाबाय दे बिथांमोननिसिम बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावहरदों बिथांमोना Ekor toka. Maksud anda lekah?